आंहाबो थालिर मोनसे मोनबाय आरोखि ना बोराया गावनो फसायनानै ओमफ्राय नोंहाबो लानो लादो होन्दों आरो ओमफ्राय गैला मोननो बारायावनो अब्लाबो हाजिरा खाथाया ओमफ्राय आंनि आखायावसो दं आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग इउटिउबआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय मा जेव जेव भगबाननि महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय जोङो फुंनि 6:30यावनो सिखारनानै फैनानै जेने थेने क'क्राझार मोनफैबाय बेनिफ्राय रुमनि हालोदाथ' मा होनबावनो आरोना सोनाफोर पटापट एसे फोसाबना दानसै दाबसे जायगायावबो थांनांगौ नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांदो बेनिफ्राय सोनाफोर आधा घन्टा स्पिडआव न'खौ साफा खालामनानै ओंखारबावबाय मोनसे जायगायाव आरोना माने रेस्ट होनायानो गैया बिफाया एसे आगोल जालांदों सनाफोर गारिखौ लाखिहैनो नागिरदों आरोना माने गारि रिजार्भ फैगासिनो दं आरोबाव नायलांबाय थादों सेयार खालामलांबाय थानोसै आङो फार्स्ट एक्सपिरियेन्स आंनिबो ओमफ्राय आंनि बोरायनिबो आरोना ओरै माबा मा होनो बेसरगाव फैग्रा लामाजों माने जों ओरै बारस'बोबाय आरोना गारि फैगासिनो दङ बिफाजों थाया ओरैबायदि अयथासार सनाफोर बिमानिनो जेरैबो खस्थ' स' थांबाय थानोसै मबाइल हमनोबो हाला आं आखाइया रुवायजोब्बाय आरो फाइनालि सनाफोर जायगायाव मोनफैबाय आरोना आं मिन्थिया जों मा गामि गारनानै फैखो सेरफांगुरि हाब्रुबिल आरोना माने माबा बहुद गामि गारबोबाय जोंनि बिजावजालि मोनलांनाय मा मोनलांनाय खिथाबोजोब्बाय आरोना बिसोरो फैयै ओमफ्राय नै आं दिनैसो नुफेरबाय जोंनिफ्राबो एथ' बंस' दं आरोना सनाफोर नायदो गारिफोरखौ नायबाबो मिन्थिगोन फिसा फिसौ गारि ओमफ्राय बासबो दंबावलायो फार्स्ट एक्सपिरियेन्स नै बिथाङाबो थाग थिग जादों आरोना गारिफोरखौनो एसे नायनोसै आङो जोंना गैया नालाय जोंनि बंस'फ्रा बेसे दङ बेसे मा गारि दङ सनाफोर सोरबा नायफ्रांदोंबा गाज्रि मोननो नांला आंखौ आं बिदिनो एसे फान टाइमनि भिडिअ बानायगोन आरोना बाट दिनै एसे सिरियास बिराद आं फैनो लुबैनानै फैथारदों आरोना ओमफ्राय बिजनियाव थादोंबाबो आङो फैखाथारगौमोन हासबेन्ड फैयाबाबो आं बिनानावखौ लोगो लाखाबायमोन आरोना बाबुजों ओमफ्राय बे नानिखौ लाग्रायाव गारबोनानै आङो माबाखौ मा होनो बिनानावखौ लानानै आं फैनो होननानै आं एकदम थिरांथा लाखानायमोन खिन्थु हासबेन्डआबो थिग थाक फैबायना प्लेनिङा चेन्ज जाबाय दा बिनानावनि जायगायाव हासबेन्ड बिदि जाबाय आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना आं एसे सेयार खालामलांसै आरोना आंबो बबे बंस'आव हाबा जादों बेखौ नोंथांमोना एसे नायदो आरोना आं खुनु बेला मिन्थिफेरा जे बिदि स्टेज लुलायलायो होननानै आरोना माने बिदि स्क्रिन खोंलायो होननानै जों आगोलावबो हाबा जायैयावबो माने बिदि थांफेरनो रोङाखै बांद्राय 10 बोसोर 10 बोसोरारि जालायबाय आरोना ओमफ्राय दासो फार्स्ट आङो ओमफ्राय जोंनि गामिया थांनाय बोसोरनिफ्रायसो जयेन जानो रोंखादों आरोना नै ओमफ्राय सनाफोर आङो मानसिनि गेजेराव भिडिअ लानो हाबाय लानो हाया आरोना जाखिनि हायो देखायलांनोसै बुहुद बंस' दङ आरोना बेखौ लासैनो एक्सप्लेन खालामलांसै जिरायहैनोसै आं गेरेन्थि गैया आं मानसिनि सिगाङाव माने रायलायनो हाया आरो आंनि भिडिअआ एसे आलदा रोखोमनि जायो माने एक्टिं खालाम नोंथांमोनखौ इन्टारटेन खालामनायबो नालाय बेथ' सिरियास टपिक नालाय सनाफोर नायलांबाय थादो मा देखायनो हायो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि रुंसारिफोरनो बावनाय आरोना जोंनि बंस'फ्राव सोर रुंसारि जालांखो बिथांमोननो बावबाय आरोखि जयैनो बिसोरखौथ' गोसोखांनांगोन नङा होमबा ओमफ्राय गान दामनायखाय आं भइस होबाय आरो बे मेसगोरा माने बाहागि फोलेरनि गेजेरजों बेहाय जेसेबां दङ बाहागिफ्रा आरो फैबावनो हायै जायनाखि बाहागिफोर दङ बिथांमोनखौबो लासैनो बुथुमनानै खौसे अराय बिबुंथि लाखिनाय मुस्रि जवाहर सिं ब्रह्म आफादगिरि बानजाय आफाद फैनानै सिनाखि लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय बराय बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय आं बिदि बुंनो गिबियावनो खुलुमबाय बाहागि गेदेमाफोरनिसिम आरो दुइसिनफोरनिसिम अननाय जासिबाय हाजिरा खाथाया ओमफ्राय आंनि आखायावसो दं आरोना सनमिलुनि हाजिरा खाथाया आंनि आखायावसो दङ मानसिफ्रा होखांजोबगोन नामाखौ आं मिथिला आं रावनोबो जासिबा मालाय होखांजोब्बायल' होनो आं बेखौनो जोङो होखांजोब्बाय दा बेखौ आं लांफानांगौ ना मानांगौ आं पात्ता मोनला मानसि जाना हैनोसै आं बेवहाय आरो दंबावो खोमा होनांगौ ओमफ्राय आं जायखौ सोङो साइन होदोंना होआखै होननानै होखांबाय होनबाय लाथ'नोसै आं दसे लाफेरनो मोनाखैना बिदिखौहाय जायगानिफ्राय फैनायखौ बिदि लेंहरलायो आरोना आं मिथिथारामोन दा जोंहाबो लेंहरजागोन आरोखि उदालगुरि पार्टि जाहैबाय बियो जोंनि बंस'फोर
आं बयखौबो लाजोबासै आरोना नोंथांमोननि भिडिअ आरो कमेन्ट रिप्लाइ खालामनानै सनाफोर फांसनाव दंबाबो आङो जाय जाय भिडिअ हगारदों बिसोरनि भिडिअखौबो अन खालामदों नालाय आं बारा भिडिअ लाबाय थानो हायाखिसै दा जोंखौ लेंहरबा र' बेसे लानो हायो नायनोसै सिनायथिनाय हाबाफारि आरोखि ना बबे बबेनिफ्राय साबेसे फैदों सोर सोरनि लेङाइ बाहागि इदि आरोना ओमफ्राय जेब्ला जोंखौबो स्टेजाव लेंहरो आरोना अब्ला बे क्लिपखौ एसे लाबाय आङो नै सिगांथिनिफ्राय बेबायदि नुहुरनायमोन आरोना ओमफ्राय आङो फ्रन्ट केमेराजों लानो हास्लाबासै एसेल' लाबाय सनाफोर नायलांदोल' जोंहाबो सिनायथि जाखांबाय ओमफ्राय बिदिनो 3 घन्टा 3.5 घन्टासो मिटिं जाबावनानै जोङो माने एसे जोबनायनि लामायाव फैबायमोन नालाय ओमफ्राय आं मा देखायबाय थानो जोंनि बेफोरखौबो ओंखायनो देखायासै आरोना आङो जोब्बाय आरोना जोंना सनमिलना ओमफ्राय थांनो ओंखारबाय जोङो जाखां लोंखां मोजाङैनो जाबाय हाजारसे फैसा खांदों आरोना आं जोंनि लालिया फारनायासो साबेसे फैदों जाखोथाय साननाय जायासै 15-20 जनसो फैदों खोमा आरोना बयबो फैनो हाजोबासै उसुबिदानि गेजेरजों जों नुजाफैबाय आरोना होसो जोंना ओमफ्राय गथ' उन्दै गोनांनियालाय आरो मा होनबावनो फाला बदल साइडआव थाबाय थानांगौ जायो फिसाजोनि जुनैनो एखमबा बिफा एखमबा बिमा नै दाबो बिफाजों नै ओंखामाबो दा बुंसै बिफायाबो स्पिडआव आंबो स्पिडआव ओरैबायदि बिफाया फिसाजोखौ लाथ'नो थाखाय स्पिडआव जाबाय ओमफ्राय आंनि बेलायाव बयबो जाखांजोब्बाय आंनि जिरायग्राया सिखारजोब्बाय बिफायाबो सिखारबाय फिसालायाबो सिखारबाय सोरबाबो सिखारबाय दाना ओमफ्राय आंहा गलु गला बोरै नायबाय थानाय मानसिफोर नायबाय थानायखौ बोरै जाबावनो स्पिडआव जाबाय आं 2 सेकेन्डआवनो जाजोब्बाय दा बुंसै जेरावबो सान्ति गैया होनना फार्स्टआवलाय आराम थादोंमोन उनाव गथ' मानसि बालांबाय बियो बिसिना लुगैबाय बियो आसरित मोनदों आरोना आंनि ओंखाम जानायखौ जोंनि गामिनि माखासे स्टार्ट खालामनायनि उनावसो आं जादों ओमफ्राय बिनि उनाव आं बिसोरनिफ्राय आगोल बिसोरजों समान आखाइ सुबावबाय सानना नायदो बेबादिबालाय मा हजम जानो दांखो लोदो जायाबालाय बिजिबो फिसायबो स्पिड मसनाव जाग्रासो ओमफ्राय उन्दुनो ओंखारबाय मोलि मोला मोनजोब्बाय मोजाङानो जाबाय आरोना मा होनो अमा बेदर ओमफ्राय जोगोनार लाब्रा टमेट' बाथोन ने बिफा दालि ओमफ्राय सासे बे गामिनिनो माबा नाम होन्दोंमोन आं बावबाय दे ओमफ्राय बोराय आरोना मालाय बियो 15,000 गाव एक्सट्रा होदों ओमफ्राय बेजों बयनोबो होदों आरो ओरैनो नर्मेलि अमा बेदरमोन आरो ओमफ्राय अमा जायो ना मामोनथाय आं मिथिला जोंहाथ' अमा रायखस नालाय जाखांबाय हाब्रु बिल बे जाबाय हाब्रु बिल सेरफांगुरि हाब्रु बिल बिफाजों दहाय मा गामि गारबोनायमोन क'क्राझारनिफ्राय एसे गोजानानो जायो मेन हाइरडखौ मोनफैयो मेन हाइरडनिफ्रायसो एसे गावस्राबोनांगौ आरोना जोंथ' ससेनिफ्रायसो गाखोबोखादों बिदिनोसै दा र' थांनोसै एसे मानसिफ्रा गेदेर गोलावफोरजों जोंबो एसे बिदाय लाबोबाय खुलुमलाबोबाय आंबो एसे हान्थु एसे दोलालायबाय खोमा खुलुमनाया आरोना ओमफ्राय आरो बिखुनजोफोरा आरो आंनि बिखुनजोबो दं नालाय ओमफ्राय बिखुनजोआ एसे आरो रायलायबावदों बिदिनो सिना जाना गोबावजों खनसे लोगो मोननाय नालाय एसे मालाय रायलायगासिनो दङ ओमफ्राय जों एसे आवगायबोबाय उन्दैनि जुनैनो बास थांसिगोन आरो मा नोंहा लादो दे ओरैबायदि खाफाल मोजां ना नैबे बिजावजालि न'आव हाबदोंमोन नालाय ससेयाव माने ओमफ्राय बे फिसाजोआ दंफैखायोमोन आरोखि ओमफ्राय मालाय नैबे आयंनि दख'ना दानायखौ फिसौजोआ लाबाय दाना आंहाबो थालिर मोनसे मोनबाय आरोखि ना बोराया गावनो फसायनानै ओमफ्राय नोंहाबो लानोबा लादो होन्दों आरो ओमफ्राय गैलामोननो बारा आयंनाव अब्लाबो सोरनोबा हरनो लागाखौनो आं लांग्रोबाय आरोना मोजांथार मालाय गावसो बांसिन फसायदों आरोना आखाइजों मोन दानायसो वेभिं नङा आरोना खुन्थिसेल'खासो ना खुन्थि मोनसेल'खासो ओमफ्राय साहा पानि लोंबाय जोङो थांनोसै नलबारि गामिनो नलबारि आं फैफेराखैमोन थाथ' होमबा ना फाइनालि सनाफोर न' सफैबाय मेंरु सानसेसोल' जाखाबाय दा खयथा जाखो 5:30 जों रुमाव सफैबाय आरोना थांनानैथ' लाब जाखाबायानो आंहा ओमफ्राय आरो नैबेस्रा खुमब्राबो थाइसे सोना हरबावबाय लावबो हरबाय लावखौ जोंनो बिमाया लांबाय आरोना बिखुनजो बिमाबो थांदोंमोन नालाय लांबाय बाजाराव ओमफ्राय नै दाउ फेन्दा बायनानै लाबोफाबाय आरो जोंहा बिराद थाम्फै जमा जानानै दङ गथ'आ थाम्फै सावाखै ओमफ्राय थाम्फै सावनानैसो जों बाहेरायावसो ओंखारबावनोसै आरोना सनाफोर ओरैबादि मेंबायना दोखो दख'ना गांसेखौ गाननानै बेसे ओंखारबावनो ओंखायनो गावनो अननानै बैसागोनि नामै नङा जेबो नङा बास मोनसनदों ओमफ्राय लादों आरोना जेरैखि जायाबाबो आं बैसागोआव लानो लागाखामोन बाट दा ग्रोब जाबाय नालाय लाबाय आरो बैसागो बारा दिन गैखालाना मिथिला आं मा देखायनो हाखो मा देखायनो हाया एलु एलाबो
लुइलाबो आं लानो हाया माने आं मानसिफोरजों भिडिअ लानो हाया होननानै नोंथां मोनसिखौ बुंखादों नङा होमबा बाहागि खुरमा बहुत सिनायबोबाय गोसोआ मोजां मोनबोबाय फिफा नोंबोथ' फार्स्ट टाइम माबाया बिदि मा होनोमोनलाय बाहागि सनमिलनाव 400-500 जन मानसिथ' आरो आं सिगनेसार होनायाव हाजिरा खाथाय आंनि आखायावसो दंमोनथ' लास्टाव खथ' गोबाव 400-500 जन दङ बुंनो थाङोबा माने बिथांमोननि बंस'आबो माने आंनिबो बंस'आनो जाहैबाय दा हाबा खुंगासिनो दंखायो आरोखि ना ओमफ्राय गोजानाव थालायलायनाय नालाय उदालगुरिनो ओमफ्राय जोंनि गामिनिफ्राय कार्बि आंलंआव खारलांनाय मारै होन्दोंमोन बिफा बहुत जायगानि होन्दोंमोनलै आं धेमाजि माबाजि बेनिफ्राय मा होनो क'क्राझारावबो एसे बुरजायैनो दंखायो आरोना ओमफ्राय बाट आङो दानिखौ लानानै जोंहा साइडआव थानांगौ जायोना बांसिन अबेबा मिथिंनिखौ बांद्राय खोनासंजोबनो मोना इदि आरोखि ना ओमफ्राय जेबो नंला जिखियानो जादोला गोजोनबाय ओमफ्राय नेक्स्ट प्रग्रामखौ लाबाय जाहैदों उदालगुरियाव आरोना मैयानिफ्रायनो जाखादों मिटिङाहाय मैया मोनायाव सावरायबाय गावसोर गेदेर गोलाव ओमफ्राय दिनै आरो मिटिङाव फोरमायस्रांबाय मा डिसिसन लाखो मा माखो आरोना ओमफ्राय नायनोसै मा सेयार खालामनो जों बाहेरायावसो ओंखारनो सोनाबाय मबाइला बेटारि गैला आरोना जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो देखायनोथ' सानदोंमोन मोजाङैहाय बाट मा खालामनो हाख'वा मोनो आङो एसे बोरैबा मोनो ओंखाम जानायफोरावबो एसे लानो सानदोंमोन लोगो दिगि लोगो मोननानै आरोना बाट हायासै आङो गाज्रि मोननो नांला मा फां फुं देखायनाय बेलाय होननानै आरोना स' थेंक इउ स' माच